खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 26 एप्रिल 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। गुबुनजों थगायजानांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोआव जिंगाया बांगोन। न'खराव अदेबानि बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गुबुननि अनसायनाय मोननाय नङा। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननायबो नङा। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोजोननाय गैयै जागोन। गोसोखौ जोबोर उसाव बादाव आरो गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा। खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। देहानि बबेबा मोनसे बाहागोआव दुखु मोननो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बबेबा गोरोन्थिनि थाखाय गोसोखौ दिनै उन दाहा खालामनांगौ जानो हागौ। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्रांगोन। गुबुनजों गोरोबनो रोंनाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोआ दिनै अहंकारि जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबांबो जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोदान खामानि मावनो गोसो जानाय नङा। बयजोंबो एना एनि जानो हागौ। नसुंनि मानसिफोरजों गोरोबनो रोंनाय नङा। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। नाजाथाबनानै सुथुरखौ फेजेननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। माखौबा साननानै गोसोआ दिनै जोबोर गिलुं गिलुं जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन आरो बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानायनि गोनांथि दङ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन।
तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफोरा देबर नांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन गोबां लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान प्रजेक्टखौ जागायनो हानाय नङा सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो बाख्नाय जागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अननानै फैगोन बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसाबो दङ लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन आरो खाबुबो मोनगोन समाजाव मान मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि मोजां खामानि मावनानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अननानै फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ मोननो गोनांखौ अदेबानि मोनगोन बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।